मोजां मोननाया मा जानांगौ बेनि फिननायखौ माब्लाबाबो गेबेङै होनो हाजोबा। मोजां मोननाया मा जिराद बेखौ रावबो मिथियै गैला। आंनि बादिब्ला मोजां मोनलायनाया जाबाय मोननै गोसोजों आबुङै गोरोबफ्लेनाय, जायखौ जोङो बुंनो हायो मोनसे गोसोनि आबेग। सासेया सासेनि गोसोखौ दुखुआव सुखुआव जोथोन लाफानाय, सासेया गुबुन सासेनि थाखाय साननाय आरो गोसो गोरोबफ्लेनायानो थार मोजां मोनलायनाय। आरो बेनि उल्था जेराव मोननै गोसोजों जोथोन लालायनायनि सोलायै गावनि थाखायल' साननाय, देहा सोलेरनि हाबिलासजों सोरखौबा जोथोन लाफ्लानाय आरो थाखा फैसानि थाखायल' सोरजोंबा सोमोन्दो लानाय बेफोरबादि मोजां मोनलायनायानो जादों नंखाय मोजां मोननाय। मोजां मोननाया गोबां रोखोमनि दङ जेरै गावनि बिमा बिफाजों मोजां मोननाय, बिदा बिनानाव, बिब' फंबायनि गेजेराव अनलायनानै मोजां मोनलायनाय, फोरोंगिरिफोरजों मोजां मोनलायनाय, लोगो लेवाफोरजों मोजां मोनलायनाय, सानै सेंग्रा आरो सासे सिख्लानि गेजेराव मोजां मोनलायनाय बायदि बायदि दङ। दिनै आं सानै सेंग्रा आरो सासे सिख्लानि गेजेराव मोजां मोनलायनायनि सोमोन्दै बुंनो गोसो जादों। बे गोसो थोलायनाय एबा मोजां मोनलायनाय होननाय जिनिसखौ जोङो एसे देरनानैसो मिथिदोंमोन नाथाय दानि गथ'फोरनो बेखौ खिन्था नांलायला। दे बेफोर जेखि जादोला दायो सानै सेंग्रा आरो सासे सिख्लानि मोजां मोनलायनायखौ जोंनो मानो नांगौ? बेनि जाहोनखौ जों गोबाङानो सानफ्लाङाबो जानो हागौ। नाथाय मोजां मोनलायनायखौ हले जों बयबो मिथिगौ। थोंजोङै सानै सेंग्रा सिख्लाया मोजां मोनलायो गावसोरनि गोसो मोननैखौ गोरोब होनानै जुलि जालायनो आरो रुजु रुमुयै संसार जालायनो होननानै। आरो खायफाया बुंबावो मोजां मोनलायनाया जुलि जानो थाखायल' नङा होननानै। बेफोरो जेखि जादोला बांसिन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गुबै थांखियानो जाबाय जुलि जानाय। जुलि जानानै अनलायना रुजु रुमुयै संसार जानाय, गावनि गथ' गथायफोरखौ डक्टर इन्जिनियार फरायहोना बेफोरबादिनो गोबां बायदि बायदि। नाथाय गोसोआव थार मोजां मोननाय आरो अनलायनाय गैयाब्ला जुलि जाना संसार जानायनि उनाव बारा गोबाव गोसोनि जोथोन लालायनायखौ नुनो मोननाय जाया। हाबा जाखांना जुदि गथ' गथाय खांनायनि उनावबो सानै बिसि फिसाइया गोसो गोरोबफ्लेना संसार जालांनो हायाब्ला अनलायनानै सैथो संसार खुंलांनो गोब्राब जायो। बेफोरबादि थासारिया सोमजियोब्ला गथ' गथायनि इयुन जिउआवबो गाज्रि गोहोम गोग्लैफानायखौ नुनो मोननाय जायो। बिमा बिफानि थार आरो सैथो अनलायनायखौ जुदि फिसाफोरा नुवाब्ला, बिमा बिफानि अननाय आरो जोथोन मोनाब्ला फिसाफोरा जिउ आरो सोलोंथाइ लानायाव गोबां हेंथा फैयो। दिनैनि दिनाव समाजारि बिजों ससेल मिडियानि गेजेरजों हाबा जाखानाय हौवा हिनजावफोरा गावनि बिसि फिसाय गारना खारलायनायानो नंखाय मोजां मोनलायनायनिनो गुबै जाहोन होननानैबो बुंनो हायो। जायखौ नुनानै बिसोरनि उन्दै गथ'फोराबो इयुनाव बिमा बिफानिनो गियान लानायनि जाथावनाखौ नुनो मोनो। बिमा एबा बिफाजों गारनानै खारजानाय गथ'फोरा बिमा बिफानि आद्रा अननायजों जुब्रिया जानानै थानायाबो बेनिनो मोनसे बिदिन्थि। सासे बिमाया गावनि थाखानाय गथ'खौ गारनानै थाङोब्ला बे हिनजावा हौवा आरो हौवानि नखरखौ दुखु होलांनायजों लोगोसे गावनि फिसाफोरनि जिउखौबो आलाय सिलाय खालामलाङो। बिमाया जुदि गथ'खौ गारनानै खारो अब्ला बे फिसाय एबा हौवाया गावनि नखरखौ सालायनो थाखाय नैथि हिनजाव हाबा खालामनायखौ जोङो नुनो मोनो। जायखौ नखरनि नारसिननाय एबा राहा गैयियावबो खालामनो गोनां जायो। अब्ला बै बिमाजों गारना खारजानाय मावरिया गथ'आ गावनि निजा बिमानि अननाय मोनफिनगोनखौ मिजिं गैयै बादि नुहुरो। अब्ला बे गथ'नि जिउआवबो दुखुजों बुंफबो आरो सोलोंथाइ बायदि लानायफोराव गोबां हेंथा फैयो। सोलोंथाइ मोनाब्ला जिउआव जौगानांगौआ जोबोर गोब्राब एबा हायाखौनो बुंजायो। गुसुं ओंथियाव बेफोरबादि फाफ खामानिया गावनि गथ'नि जिउखौबो जानानै होयो। बेबादिनो फिसाइयाबो हिनजाव आरो गथ' गथाय गारना खारोब्ला एबा हिनजाव थाखानानैबो गुबुन हिनजाव जनो लुबैयोब्ला गावनि नंगुबै हिनजावनि सुखु गोजोनखौ फोजोबस्राङो। बेबादिखौ नुना गावनि आरो गुबुननि गथ' गथाय इयुन जोलैफोराबो बेखौनो लानो नागिरो। बेफोर गासैखौबो नंखाय मोजां मोनलायनायनि गाज्रि गोहोम होननानै बुंनो हायो। जेराव मोनसे नखरा जौगालांनांगौब्ला बेयाव बिसि आरो फिसाइनि गोथार अनलायनायानो नखर गंसे जौगानायनि गुबै फुंखा। बेजों लोगोसेनो इयुन जोलैखौ लाखिलांनो बोराय बुरै बैसोआव मावनो दांनो हाया जायोब्ला आरो जाहोनो लोंहोनो लोमजाब्ला साजाब्ला जोथोन लाजानो नखराव नांगोन गथ' गथाय। गथ' गथायनो नांगोन बिमा बिफानि गोथार अननाय आरो फोरोंनाय। जुदि नखर गंसेयाव बिमा बिफा गैया जायोब्ला फिसाफोरखौ जोथोन लानो, संना खावना जाहोनो, न'खौ साखोन सिखोन लाखिनो थाखाय मानसि गैया जायो। बिफा गैयाब्ला मावना दांना नखर सालायनो नखराव रां रुफा आरजिग्रा गैया जागोन। आरो गंसे नखराव गथ' गथाय गैयाब्ला हौवा आरो हिनजावनि गासै मावनाय दांनायानो मिजिं गैयि जागोन। बिमा बिफा आरो फिसा नखरनि बे मोनथाम थादेरसानि मादाव मोनसेनि खम जायोब्लानो नखराव अलखद सोमजियो। आरो बे मोनथाम थादेरसाखौ लाखिनो थाखाय नांगौ जोंनो थार अनलायनाय। बिसिया फिसाइनो थार अननाय होयोब्लासो एबा फिसाइया बिसिनो थार अननाय होब्लासो गावसोर सानैजों अनलायनायनि नेरसोन महरै गथ' गथाइखौबो अननो जोथोन लानो हागोन। बिनिखायनो आंनि आंगो लाइमोन जोहोलाव आरो जोहोलावजोफोर, जोंनि नखर आरो हारिनि आब्रुथिखौ लाखिनो थाखाय जोंनो थार एबा सैथो अनलायनायनि जोबोर गोनांथि जायो। एसेनोसै, गोजोन्थों।